सान्तिपुर फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा फुजानि थाखाय गिदिर अफार लानानै फैदों। गासैबो रोखोमनि बाइकखौ सोलायना लांनो हागोन गोदान बाइक। सान्तिपुर बाजारनि भुटान र'डनि साखाथियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय फुजानि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथाङा NS 160 बाइकखौ 13,999, पालसार 150खौ 12,999, NS 125खौ 8,999, Pulsar 125खौ 8,999, Platina 110खौ 7,999, city 110Xखौ 7,999 down payment होनानै लांनो हागोन। नोंथाङा नोगोद रांजों बाइकखौ बायोब्ला 1,000 केशबेक खालामफिनगोन। बेजों लोगोसे 5 litre petrol free, pressure cooker free, helmet free आरो फ्रि लटारि कुपन हरफानाय जागोन। लटारिनि सेथि बान्था वाशिं मेसिन, नैथि बान्था रिफ्रिजारेटर फ्रिज, थामथि बान्था एन्ड्रइड टिभि, ब्रैथि बान्था स्मार्ट वाच आरो बाथि बान्थायाव दं एन्ड्रइड फन। लोगोसे नोंथाङा बाइकखौ मोनलांनो लाबोफानांगोन आधार कार्ड, पेन कार्ड आरो बेंक एकाउन्ट। अब्लालाय मानोथो नेनानै थाबावनो, थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो थाखाय जानबुं नं 7099100995 एबा 600381791।